हेलो लोगोफोर आंनि गोदान आपडेट चेनेलाव नोंथांमोनखौ फिन बरायनाय थाबाय। दिनै आं नोंसोरनो मोनसे स्पेशल भिडिअ लाबोदों। आं नोंथांमोननो शेयार खालामनानै होगोन। नोंसोर भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। जायफ्रा ट्रेन टिकेट दाननो गोसो जानानै दङ बिथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै दाननो हागोन रोङाब्ला, आरो जायफ्रा रोंखायो बिसोर भिडिअखौ नायाबाबो जागोन। रोङिफ्राल' नायबानो जागोन। अब्ला फैदो भिडिअखौ जागायनोसै। आं फारसेनिफ्राय नोंसोरनो खोन्थालांगोन। लोगोफोर नोंसोरो ट्रेन टिकेटखौ दाननो थाखाय irctc आव थांबानो जाबाय। irctc रेल कानेक्टआव जायफ्रा दाननो गोसो नोंसोर भिडिअखौ मोजाङै नाय। आं फारसेनिफ्राय मोजां क्लियारै खोन्थालांगोन। बर' रावजों खोन्थागोन आं, नोंसोर भिडिअखौ नायबानो जाबाय। अब्ला irctc खौ अपेन खालामदो। जोङो ट्रेन टिकेटखौ दाननो थाखाय जोङो फन पे गुगोल पे फोरजोंबो हायो। बिनिफ्राय गुबुन गुबुन एप्सजोंबो ट्रेन टिकेट दाननो हायो। आंनि बयनिफ्राय बेस्ट टिकेट दानग्रायानो जाबाय irctc। बेखौ irctc खौ अपेन खालामदो। अब्ला आं अपेन खालामबाय, नोंसोरबो खालामदो। बेनिफ्राय बेफोरबायदि पेज खेवगोन। बेयाव दङ नै गाहायाव अके, बेयाव खनसे थुनानै होदो। अब्ला बेफोरबायदि पेज खेवगोन। भिडिअखौ फारसेनिफ्राय नाय। बेयाव लगिन दं, गोजौ खनायाव लगिनाव खनसे थुनानै हो। बिनिफ्राय नोंनि पिन दोननायखौ थुनानै हो। आं थुनोसै, नोंसोरबो थुबानो जाबाय। बिनिफ्राय नैबे खेबसाखौ नैबे खेबसेयाव इन्टार दा खेबसेयाव थुनानै होबानो जाबाय। सेम टु सेम थुबानो जाबाय। बेलेग थुबा रं देखायगोन, इयाव दानलांगोन, फाइलि देखायगोन। बेनिखायनो सेम टु सेम थुनानै होबानो जाबाय। बेनिफ्राय खेबसा होखांनाय लोगो लोगो लगिन दङ, नैबे लगिन अपसन, बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय। बेफोरबायदि पेज खेवगोन। लडिं जागासिनो दं, कानेक्ट जागासिनो दं। लोगोफोर अब्ला बेफोरबायदि पेज खेवफिनगोन। अब्ला नैयाव दं ट्रेन दङ, बेयाव ट्रेन लिरनायाव खनसे थुनानै होदो। आरो बुक टिकेट नुबावगोन, बेयाव खनसे थुनानै हो। अब्ला आं उनाव नोंसोरनो खोन्थाखानि नैबेयाव आं सेलेक्ट खालामना दोनखादों राजमन्द्रि रङिया। बिनिफ्राय आङो डेटखौ सेलेक्ट खालामगोन। डेटआ नैयाव दं, बेयाव थुदो डेटआव। बिनिफ्राय बेयाव खालामदो, सेलेक्ट खालामदो। जानुवारिनि 1 तारिखआव नायनोसै आङो। बिनिफ्राय नोंसोरो बे नों थांगोन स्टेसन नामखौ नैयाव होनांगोन, फर्माव लिरनांगोन। बेयाव लिरनानै सार्च बोबानो जाबाय। आं राजमन्द्रिखौ होबाय। बिनिफ्राय थांगोना नैयाव दं 2 दङ, इयाव बे 2आव खनसे थुदो। बिनिफ्राय रङियाखौ थुनानै होदो। रङिया सार्च खालामनांगोन। बिनि उनाव सार्च ट्रेन्स दङ, इयाव सार्च ट्रेन्सआव थुनानै होदो खनसे। बिनिफ्राय इयाव चेक खालामदो। इयाव दङ नै नट एभेलेबल दं सेकेन्ड सिटिंआव, सिलभाराव नायदो। सिलभाराव काटिं जायाखै आंना। थार्ड एसियाव वेटिं लिस्ट जाजोब्बाय। बेनिफ्राय सेकेन्ड एसियावबो वेटिं लिस्ट जाजोब्बाय। सिलभाराव नायसै। सिलभाराव दाननांगौ। सिलभाराव दङ, एभेलेबल दङ। बेनिफ्राय नोङो बेयाव नोङो मोनानि ट्रेन नायनो ना साननि ट्रेन नायनो, बेखौ नायनोबा नोङो नैयाव खनसे थुनानै होदो। बेयाव खनसे थुबानो नुगोन नैबेयाव दङ इयारलि मर्निं मिड डे नाइट दङ। बेफोराव सेलेक्ट खालामबानो जाबाय। नाइटनिबा नाइटआव सेलेक्ट खालामना दोनबानो जाबाय। बिनिफ्राय आं बेखौ जेखौबो होआ, आंना जिखुनु मोना सान जिखुनु जाबानो जायो ट्रेना। बिनिफ्राय रेसआ नैयाव ओंखारगोन 785। बिनिफ्राय इयाव पेसेन्जार डिटेल्सआव थुनानै होबानो जाबाय। पेसेन्जार डिटेल्सआव खनसे थुनानै होदो। बिनिफ्राय इयाव दङ आइ एग्रि दं, आइ एग्रियाव खनसे थुदो। प्रसेसिं जागोन बियो। बेफोरबायदि नेथ'बानो जाबाय दसे। दानलांदों, आंनिया एसे नेटनि प्रब्लेम। बे पेसेन्जार डिटेल्सआव थुफिननानै होनोसै आं। बेनिफ्राय आइ एग्रियाव थुनानै होनोसै। अब्ला बेफोरबायदि ओंखारगोन। बेयाव अकेआव थुनानै होबानो जाबाय। लोगोफोर मोजां नाय, नै राजमन्द्रि टु गुवाहाटि जाना दं आंना। राजमन्द्रि टु रङिया। बेनिफ्राय 1 तारिखआव सानडे जायो। बेनिफ्राय नैयाव दं एड निउ। बे सेलेक्ट पेसेन्जाराव नैयाव एड निउ नुदों, बेयाव पेसेन्जार नामखौ लिरबानो जाबाय।
अब्ला आं लिरनोसै नामखौ नोंसोरबो लिरबानो जाबाय बेयाव दङ नाम लिरदो बेयाव इनि एजखौ लिरदो बिनि उनाव जेन्डारखौ लिरदो बिनि उनाव नैबेखौ इन्डियानखौनो होबानो जाबाय इन्डियानखौ होदो बिनिफ्राय बेयाव बार्थ दङ नों बेखौ नोंनि जिरायग्रा सिटफोरखौ सायख'ना लाबानो जाबाय बेयाव दङ लवार मिडल अपार साइड लवार साइड अपार दङ बेयाव नोङो गोजौआव जिरायगोन गाहायाव जिरायगोन साइडआव जिरायगोन गोसोबायदि नों सेलेक्ट खालामनानै दानबानो जाबाय अब्ला आं नामखौ होनोसै नोंसोरबो नामखौ होबानो जाबाय लिरदो नामखौ एसखौ होदो मेल बिनिफ्राय नोंनि सिटखौ सायख'दो लवार मिडल अपार साइड लवार आं मिडलखौ होनोसै मिडलानो बांसिन मोजां जिरायनो थाखाय जों गोजौआव जिरायबा अपाराव होबाथाय जोंना गसंनानै जिरायनानैबो थानो हाया डाइरेक्ट उन्दुना थाबाय थानांगौ गोजौनि ट्रेननि उखुमा नाङो बिनि थाखायनो मिडलानो साबसिन मिडलखौ होबाय आङो बिनि उनाव एड पेसेन्जाराव थुनानै होबाय अब्ला सासेनि जाबाय बेयाव किसान मोसाहारि ओंखारबाय बिनि उनाव आं सासेनि आरो एड खालामबावगोन सानैनि दानगोन आङो आरो सासे लाबावनो थाखाय नोंसोरो एड निउआव थुनानै होबानो जाबाय खनसे अब्ला बेफोरबायदि ओंखारगोन बेखौबो बेफोरबायदि नामफोरखौ सेम टु सेम दा होबानो जाबाय बेना नामा मा बेफोरखौ होबानो जाबाय सायख'दो बिनिखौ आङो लवाराव होनसै गाहायथाराव होबाय बिनिफ्राय एड पेसेन्जार बेयाव थुनानै होदो लोगोफोर अब्ला बेयाव सानैनि ओंखारबाय सानैनि दानगोन आङो बेयाव सानैनि होबाय बिनिफ्राय भिडिअखौ नायलांबाय था आं खोन्थालांगासिनो दं बेयाव दङ कन्टेक्ट नाम्बार दं पेसेन्जार मबाइल नाम्बार दं इयाव पेसेन्जारनि मबाइल नाम्बारखौ होबानो जाबाय आङो पेसेन्जारनि मबाइल नाम्बारखौ होनोसै नोंसोरबो होबानो जाबाय जाय थांग्रा बिनि मबाइल नाम्बारखौ होनांगोन बेयाव दङ बिनिफ्राय टिक मार्क लगायनांगौ बेयाव बेफोरबायदि दङ बेयाव नोङो मोजाङै नायना ला बेयाव कनसिडार फर अट' आपग्रेडेसन बेफोरबायदि लिरनाय दङ बेयाव नायबानो जाबाय फार्स्टनिया ओरैबायदि लोगोफोर फार्स्टनि कनसिडार लिरनाया नैबेयो आं खोन्थानि नोंसोरो सोरबाफोर गोजानाव थाङोब्ला थांग्रा मानसिया सासेल'बा नैबेखौ खनसे थुनानै होबानो जाबाय मानो होनबा जोङो सिलभाराव दानबाथाय सिलभाराव दाननाया मालाबा समाव जोंना सिटआ बुंजोबना थायो अब्लाना जोङो बे सिलभाराव सिटआ जाजोबबाथाय जोङो एसियाव खालि दंबा एसियाव जोङो सिटखौ मोनगोन बिनि थाखाय नैखौ होनांगौ जायो बिनिफ्राय नोंसोरो सोरबा फेमिलिफोरजों थाङोबा न'खरनि मानसिफोरजों थाङोबा बेखौ होनाङा सानै थाङोबा साथाम थाङोबा जमा थाङोबा बेखौ होनाङा मानो होनबा नोंना सिटआ मालाबा सिलभाराव गैयाबा नोंखौ एसियाव लांबा नोंसोर गुबुन गुबुन गावस्रालायनाय बायदि जायो बेनिखायनो फेमिलिजोंबा लोगोजों थांबाथाय बेखौ होनाङा ओमफ्राय नों हारसिं थांनोबाथाय बेखौ होबानो जाबाय हारसिं थांबाथाय जेबो गिनांगौ गैया नालाय नोंना सिलभाराव सिट खालि जाबाबो एसियाव थायोबाबो जेबो नङा आरो नों फेमिलिजों थांबा एसे डिस्टार्ब जागोन बेनिखायनो बेखौ होआबानो जाबाय फेमिलिजों थांनाय समाव हारसिं थांबाथाय होजायो हारसिं थांबाथाय होना लाबानो जाबाय बिनिफ्राय दा इसोर सानै नालाय आं बेखौ होला बिसोर सानैजों नङाबा बोरैबाफोर सिलभाराव सिटफ्रा बोरैबा सोरबा सासेना बेफोरबायदि फुल जानानै थायोबाथाय बियो एसियाव थांनांगौ जागोन गावस्रानांगौ जागोन बेनिखायनो आं होला बेखौ बिनिफ्राय इयाव दङ बुक अनलि इफ कनफार्म बेखौ नोंसोरो टिक मार्क होबाबो जायो होआबाबो जायो बे कनफार्म टिकेटनि एलाउ खालामनाय बेखौ होबाबो जायो होआबाबो जायो अब्ला आं बेखौबो होला बिनिफ्राय नैयाव दङ नोंसोरो नैयाव टिक मार्क दंखायो बेयाव नोंसोरो क्रेडिट कार्ड डेबिट कार्ड नेट बेंकिंफोरजोंबो नोंसोरो टिकेटखौ दाननो हागोन अब्ला आङो डाइरेक्ट फन पेजोंसो दानगोन बेयावबो फन पेजों जायो बिनिफ्राय क्रेडिट कार्डनि नाम्बार होनांगौ जायो डेबिट कार्डनि नाम्बार होनांगौ जायो एटिएम कार्डफोरनि नाम्बार होनांगौ जायो बिनिफ्राय नैयावबा मोजांसिन जायो नैबे आं दा थुबाय बेयाव पेआव दङ इउपिजों दानगोन आङो बिनिफ्राय आं नैयाव दं रिभिउ जर्नि डिटेल्स दङ बे रिभिउ जर्नि डिटेल्सआव खनसे थुनानै होदो बुक टिकेट ओंखारदों नाय लोगोफोर
अब्ला नायदो बेयाव दङ नामफ्रा ओंखारजोब्बाय बेनिफ्राय बेयाव केपचा दङ नैबे केपचाखौ बेयाव सेम टु सेम होबानो जाबाय टाइप हियाराव अब्ला आं होनोसै भिडिअखौ पारसेन्ट बायनाय नङाबा नोंसोर बुजिनाय नङा बेनिफ्राय बेखौ होखांनाय लोगो लोगोनो इयाव दङ प्रसिड टु पे बेयाव नोंनि रेसआ एमाउन्ट ओंखारगोन बेयाव दङ प्रसिड टु पे बेयाव खनसे थुदो बिनिफ्राय बेफोरबायदि ओंखारगोन बेयाव नोंसोरो एसआव होनानै होबानो जाबाय एसआव खनसे थुदो अब्ला बेफोरबायदि ओंखारगोन माल्टिपल पेमेन्ट अपशन्स बेफोरबायदि ओंखारगोन भीम इउपि बेफोरबायदि इउपि भीमफोरजोंबो सोनो हागोन नोङो इउपि एप्सजों सोनो हागोन इउपि दालिनानै सोनो हागोन नोंसोरो होनानै बेनिफ्राय आं दा पेटिएम दं इयाव फनपे दं नोङो माजों सोनो गोसो नों हागोन आङो दा फनपेजोंनो आं टिकेटखौ बानायसै नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय फनपेनिफ्राय आङो पेमेन्टखौ खालामहरगोन अब्ला इयाव टिक मार्क लगायबाय फनपेआव बेनिफ्राय नैयाव दङ पेआव थुनानै होबाय गाहायाव नाय फारसेनिफ्राय मोजां खोन्थागासिनो दं आङो नोंसोर फारसेनिफ्राय नायजोब बेयाव मबाइल नाम्बार ओंखारगोन बबे फनपेआव बबे नाम्बारखौ बाहायदों बेयाव नोङो होनांगौ ओमफ्राय नोङो सेन्ड अटिपिआव थुनानै होदो अब्लाना बेयाव अटिपि नाम्बार फैगोन बेयाव अटिपि नाम्बार फैगोन गोजौआव नोंनि मबाइल नाम्बार बेंक एकाउन्टजों थानाय मबाइल नाम्बारखौ सोनांगौ बेयाव फनपे बाहायनायखौ बेनिफ्राय अटिपि नाम्बार फैबाय आङो अटिपि नाम्बारखौ होनोसै अटिपि नाम्बारखौ होबाय आङो बिनिफ्राय लगिनाव थुगोन आङो बे लगिनाव थुबानो जाबाय नोंसोरबो अब्ला बेफोरबायदि पेज खेवगोन फनपे एप्स दङ बेयाव इउपि आइडि दं इउपि आइडिजोंबो दाननो हायो बिनिफ्राय आङो फनपेजों दानसै बेयाव दङ पे दङ बे पेआव खनसे थुनानै होनोसै अब्ला बेयाव दङ नै बेयाव बेसे लिरनाय दं नोंसोर नायबानो जाबाय नैयाव 8 मिनिट दङ 8 मिनिट दंमोन ओमफ्राय 7 मिनिट जालांबाय बेनिफ्राय नोंसोरो बे खारजोबखाङैनि सिगां बे मिनिटआ खारजोबखाङैनि सिगां नोंसोरो फनपेआव थांनानै दानबानो जाबाय फनपेआव बिसोरो पेमेन्ट रिकुवेस्ट हरदों बेखौ नोंसोरो पे खालामनानै हरबानो जाबाय अब्ला फैदो आं फनपेआव थांनोसै फनपेखौ अपेन खालामबाय अब्ला बेफोरबायदि जाबाय फनपेआव बेयाव दङ फैसा दं बेयाव नोङो पे खालामबानो जाबाय फनपेजों बेयाव फनपेजों नोङो पे खालामनो हागोन बेयाव आं पे अपसनाव थुनानै होनोसै खनसे अब्ला बेफोरबायदि ओंखारगोन इयाव दङ प्रसिड टु पे बेयाव खनसे थुदो बिनिफ्राय नोंनि बेंकआ मोनबेसे बेयाव अपसन ओंखारगोन सेलेक्ट खालामदो बबे बेंकआव दं फैसाया बेयाव सेलेक्ट खालामदो बिनिफ्राय नोङो पे खालामदो अब्ला लोगोफोर नोंसोर नुनाय नङा आंनि पिन दालिनायखौ मानो होनबा आंनि बे पिन होनायखौ रावबो स्क्रिन रेकर्ड खालामबाबो नुखाया बेनिखायनो नोंसोर दा इयाव खोमसि नुदों जानांगौ आङो दा आंनि पिनखौ होनोसै अब्ला बेफोरबायदि पेज खेवगोन साक्सेस जाबाय बेयाव साक्सेस जाबाय बिनिफ्राय दानाव थुनानै एसे खनसे बिनिफ्राय आङो डाइरेक्ट थांफिनसै IRCTC आव बेयाव नायबानो जाबाय बेयावबो साक्सेस जाबाय बिनिफ्राय बेफोरबायदि प्रसेसिं पेमेन्ट ओंखारगोन SMS फैगासिनो दं आंनिया पे खालामनाया बिनिफ्राय नायबानो जाबाय टिकेटआ जाबाय नै टिकेटआ बेयाव ओंखारबाय कनफार्म टिकेट लोगोफोर नायबानो जाबाय नामा बेनोमोन फार्स्टनि ओमफ्राय सेकेन्डनिखौ नामखौ नायबानो जाबाय सानैनि ओमफ्राय दा टिकेटखौ डाउनलड खालामनो थाखाय नैयाव खालामजायो नैबे दङ डाउनलड बेयाव खनसे थुजायो ओमफ्राय इयाव नोङो लानो हागोन टिकेटखौ अके थुदो बिनिफ्राय नोंनाव थाहैगोन बेयो टिकेटआ अब्ला लोगोफोर टिकेटखौ बेयाव नैबे डाउनलड अपसन नुनायाव नोङो टिकेटखौ डाउनलड खालामबा मोजां नुवा आं नोंसिनो सिगांनो मोनसे भिडिअ बानायनानै होदोंमोन स्पेशेल भिडिअ बानायदोंमोन ट्रेन टिकेटखौ माबोरै डाउनलड खालामो होननाय नोंसोरो बे चेनेलाव नायनानै बानायनो हागोन डाउनलड ट्रेन टिकेटखौ मोजां कुवालिटि नांगौबा नोंसोरो आंनि मोनसे भिडिअ होनाय दं बेयाव नोंसोरो डाउनलड खालामबानो जाबाय बेयो ओरैबायदि लोगोफोर नैबेयो दा नैबेयाव डाउनलड खालामनाय टिकेटआ ओरैबायदि बारा मोजाङै फैया टिकेटआ गोलावलाव फैयो नायनो सुखुवा आरो टिकेट बायदि नुवा लोगोफोर बेयाव पेनार नाम्बार फैजोबखाबाय नै पेनार नाम्बार बेफोरो पेनार नाम्बारखौ नोंसोरो मोनबानो जायो लोगोफोर अब्ला दिनै भिडिअखौ नोंसोर नायनानै दानदोंब्ला एसेब्लाबो मिन्थिबाय जानांगौ आरो नोंसोरो दाननो रोंसिगोन होननानै आं आसा खालामबाय
आरो नोंसोरो ट्रेन टिकेटखौ मोजाङै क्वालिटि डाउनलड खालामना ला आङो भिडिअ होना दोनदों आंनि बे चेनेल सिङाव नोंसोरो थांबानो नुगोन आङो मोजाङै माबोरै ट्रेन टिकेटखौ डाउनलड खालामो बेखौ आं नोंसोरनो अलरेडि बे चेनेलावनो हगारना दोनखादों नोंसोरो नायबिजिरनानै मोजाङै सोलोंनानै डाउनलड खालामबानो जाबाय। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै जायफ्रा गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो जायफ्रा आंजों सिगांनिफ्रायनो क्लास लोगोफोर नोंथांमोना अननानै कमेन्ट खालामदो भिडिअआ माबोरै जाखो। आं नोंसोरनो सानफ्रामबो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट लाबोबाय थागोन आरो माखासेया बुङो फ्लाइट टिकेट दाननो रोङा माखासेया बेफोरनिबो आं लाबोगोन भिडिअ नोंसोरो भिडिअखौ नेना थाबानो जाबाय गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। लोगोफोर अब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै एसेयावनो दोनथ'बाय गोदान आपडेट चेनेलखौ नायनो थाखाय नोंथांमोनखौ रोजा रोजा आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय। थेंक इउ लोगोफोर अब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै।